अमा गारियाव गाखोनानै माइ गायनायानो आलादा जाखायोना लोगोफोर ओइ र' मोजां हमजाय हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ आंबो दासान्दि मोजाङै दङ ओइ माबा बोराया माने गारि स्टार्ट होबाय लोगोफोर दिनै माने बेसेबा गोजानावसो माइ गायनो थांदों आरो बेबो माने गारिजोंसो थांगोन लोगोफोर ओमफ्राय साबैसे थांगोन आरो माबोरै थांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय चलो बिदिब्ला फैदो गय खानसे ज्रोम जागुलाय लांबाय आं फैदो माबा लिंहरबायानो एसे फन खालामनानै एसे गोजानाव माइ गायनो थांनाया एसे थिनलाय लेजिबा जायाना र' गाखोनोसै दं गस्ला बेथ' जोंब्लावलाय लांदो सान्दुंआबो थ'आबाथ' गाखोबाय लोगोफोर थांनोसै गारिजोंसो थांगोन दिनै अमा गारिजों पुरा पुरि जगाल जाजोब्बाय लोगोफोर नै ओमफ्राय माने जौदुनै लाखाबाय दैखौबो माने मालायनि दैफोरखौ लोंनो बोरैबा मोनो नालाय ओमफ्राय नै इयाव आलौ फिसाबो लाबाय ओमफ्राय मा दंलाबायो सिङाव आलौ माबा मा होनो बुरियो ओमफ्राय गय दङ माबा माबि संख्रै 1 टाइम 2 टाइम गासिखौबो लाखाजोब्बाय लोगोफोर रेडि जाजोब्बाय मार हिट जाखायो लोगोफोर अमा गारियाव गाखोनानै माइ गायनो थांनाया साथा हमजोब्बाय बिसोरो नै सोनिया मानसिफोरा दंबावो आरो इखिनिल' ओमफ्राय लामायाव माने खावसे नेनानै दङ गोबाङैनो थाङो नालाय लोगोफोर माने सानसेयैनो हाजोबनाय बायदि अमा गारि माइ गायनो थांदों जा इन्टारेस्ट आरो दिनै गासैबो नै हिनजावफोरा गारि गाखोनो मोननायखाय गोजानाव माइ गायो आंथ' ना सालबारियावबो दे आखाइ हमना बरदो आखाइ हमना दे हायोहाय जोंबो रोंबावा गाखोदो दायो जागा मोनफैबाय जोङो लोगोफोर ओमफ्राय ओरै थाबायलांबाय थानोसै खोथिया रानग्राफोरा रानगासिनो दङ नै लोगोफोर ओमफ्राय एवग्राया एवगासिनो दायो इखिनियाव बिगाब्रै दङ आरो हाया माबा बिगाथाम दङ लोगोफोर ओमफ्राय सानसेनाव हागोना हाया नायनोसै ओमफ्राय नै दब्लायसे आरो ना बिगाब्रै ओमफ्राय खोथिया माखाया नै साढ़े 300 दूर होले 350 दिसे दायो साहा लोंनोसै लोगोफोर नै फिथाजों थावनि आसिजों ओमफ्राय लोगोसे माने गाइखेर साहा आरो बरिया नै गोमो नुलायनाय गोदैया दं फिथाइ गोथाव जानो जायाखै सिमांमाय सायाबो गैया बिफाङानो फिसाथार ओमफ्राय माने जिरायनोनो जागायानो गैया लोगोफोर ओमफ्राय एकदम नै थेथे रेथे गुदो माबा उन्दै गेदेर गावसोरासो जागा लाजोब्बाय बैग्रियानो बिलाइ गैया नङाबा बैग्रियावनो जिरायनो हागौमोन जोङो बारा माइब्रा जानाङा बुथेजोबगोन ओरैनो बुखाजोब्बाय सान्दुङाव ओंखार गोलोमदै हाबै मेगनफोरा बुथेजोबखादों लोगोफोर ओमफ्राय साननैसोआ माइब्रा जाबाय थानायजों आंनाथ' मेगना नुलायलांला नै साथाबो लायाखै नोङो एसे गोसा सान्दुङाव नोंसा माया मा ओंख्रि संखो मा हाल जांख्रानि सबाय अमा बेदर ओमफ्राय दाउ सबायजों दाउ ओमफ्राय अमा बेदर ए गोथावथार संदों मा
माबा लोगोफोर जोंहा दे दिनै माने हाल जांख्रा रखमानो जाहैबाय ओंखाम जागोन आरो गासिबो जिखिनि माइ गायदो बेखिनि मानसिफोरा गासिबो ओंखाम जागोन फोथारावनो जागोन आरो ज' जाजाय ओमफ्राय बिदिनो लोंनाय जानायाथ' थाखासिगोन नङा होमबा लकेललाय माबालाय सालानलाय ना मा होनो नानि ओं होन जोंहा हाल जांख्रा होन लोगोफोर ओंखाम मोनफैबाय लोगोफोर जोंनिया ओमफ्राय 12:30 जाबाय आरो इयावनो ग्रोबनो जोंहाना ओंखामा मोनफैलायबाय नै लोगोफोर ज'नो ग्रिद जलायबाय नै जानो होननानै जि गोसा सान्दुङा आयै इसोर मा लाबखो जुमाय लाबखो ओंख्रि ओंखाम लाबबाय आयै साथाम साब्रै नांगौ नोंसोरनो आयै दे जावसो दे थान्दा जानायनि मथंगायाव फोथाराव ओंखाम ओंख्रि जानाय मजायानो आलादाखा लोगोफोर ओमफ्राय त्रिपार सोंलायबाय आरो नै दंग'आवनो होख्लायखाबाय ओमफ्राय मा ओंख्रि बोखारनाय ओंख्रि बोखो देखायनोसै एसे नैबे जाबाय सबायजों दाउ लोगोफोर बरिया संना हरखादो नै जोंहा आइ बिखुमजोआ दाउ लकेलजों सबाय ओमफ्राय लोगोसे दाउ बयलारजों आलु खांखिलर बरिया नुखादो नै ओमफ्राय नै जाबाय ओंखाम ओमफ्राय नै जाबाय मा आयौ इयो जुमायसो गोमो ओंखारलायना दंस' माथो अबे बाथोनालाय मा बाथोननिलाय मा बाथोन आलु बाथोन आलु बाथोन गैलालै आलु गोजाजो मा खिथौ आलु लायाबानो जाबाय आलु गोरानजों खिथौ आलु लायनाय हाल जांख्राया दिनैनो लोगोफोर जोंहा ना ओमफ्राय माने उनावहाय जांख्रा जागोन जाया मिथिला आरो मानो होनबाथाय बोथोराबो गाज्रि ओंखायनो जांख्राखौ दिनैनो माने इयावनो फालिखाबाय सालबारियावनो ओमफ्राय नै जानाय लोंनायनि लाहार फाहार दायो ओंखाम ओंख्रि रानगासिनो नै बिजावजालि बिबोनांफोरा हायाथ' दंबावो दंनायालाय ओमफ्राय अखायासो दा मा खालामसै भगबाना भगबाना अनोब्ला जांख्राया उनाव खनसे जाबावगोन निस्सय होनलायनाङा दहाय होनबाय आबो सिदा जाना हो सानैबो दे निसनला जाया माम हा ओइ गारबाखौ लाबो नैखौ हायना ना नांला आलु फिसा जानाय दङ आरो ओंखाम ओंख्रि एसे लाबावदो एसे एसेल' जानाङा नाङामोन गोथारसो दे गोथारसो नोंना आखाइ जानो रामानो गायनाय फुनाया बाद हो लोगोफोर ओमफ्राय जानाय लोंनाया सिगां माने सान्दुं गोसायाव बारा थैथाबनो हाया एसेबां बोथोर गाज्रियाव हालागि दाहा ओमफ्राय नै जानाय लोंनायासो सिगां बिदि सालबारियावसो जांख्राखौ खालामनाय जाबाय आरो जोङो जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय नै दाहोनाफोरा दासो जादों एसे माने पियरखौ लोंनानै बेदरखौनो दोनजायासै होनलायनांगौनो लोगोफोर नायदो बेदरानो गैयानो ओमफ्राय नै खावसे माने जिरायहोलांबाय गोलान होलांबाय नै आइ बिखुमजो रांगावलिया दो दादाय उन्दुबाय हंख्रदलायबाय लाबायल' था उनाव सल'खौ सोना बिदि लाखुमाबाय थालायनांगौनो लासि गारहै आङो सोरबा नुबाथाय सानो ओमफ्राय नोङो फिसाजोनाव मानो माइ गायनो थाखाय थांगोन गाबोन एमटिनाव फिसाजोआ लेंहरबाय दं लिंहराखै लिंहराबाबो थांनो नागिरदों माने लोगोफोर
एमटिनि बिमा गोदाना एमटि लानाव माइ गायनो थांथ'वाखैनो आरो लोगोफोर गाबोन समनिया थांगोन ओमफ्राय जोंनाव हाल जांख्रा जानो फैग्रोबाय आरो ना दायो लोगोफोर माइ गायखांनानै न'आव थांनो ओंखारबाय आरो जमा जमा अमाफोर बायसा गाखोलायबाय नै अमा गारियाव सिगाङाव लाफानाया अमा गारि नै अमाया इबासो बुरैसिन दे अमा गारियाव गाखो नालाय अमा गाबबाय लोगोफोर आइ बिखुनजो रांगावलिया दे ओंखारदो दे सासे सासे ओंखारदो